जुदि बे भिडिअखौ सोरबा गाज्रि मोनोब्ला गिबियावनो निमाहा बिग्रोनाय थाबाय। मोजां मोननाय गारलायनाय बेयावनोथ' जों गावनि जिउखौ बरबाद खालामगासिनो। नों जुदि बिदि मानसिनि थाखाय गोसोआव खांगासिनो जाय नोंखौ बेसेबा गोबावनि सिगांनो गारनानै थांखाबाय, अब्ला बिनि थाखाय दुखु जाना गाबना लाब गैला। नों जुदि गावनि जिउखौ मोजां मोनोब्ला नोंखौ गारना थांग्रा गाज्रि मानसिनि थाखाय टाइम वेस्ट खालामना लाब गैला। नों सोरनिबा थाखाय गाबस्लायस्लाय गावनि लाइफखौ मोजां खालामनो थाखाय सान। नों गावखौनो प्रमिस खालाम जे जिउआव बिदि खालामगोन, जाय आंखौ गारनानै थांदों बि सानसे गाबनांगोन। बेखौथ' नोंबो मिथिखायो नों मा गोरोन्थि खालामगासिनो। जाय नोंखौ मोजांखौनो मोनखाया नों बिनि थाखायनो गाबगासिनो। नों बेखौ गोसोआव खांना टाइम वेस्ट खालामना लाब गैला। बि नोंखौ गाज्रि साननानै गारना थांदोंना, दा खोथाया नोंनि सायाव। नों बिनि सिगाङाव गिदिर मानसि जानानै देखायनो हागोन ना हाया। आं बेखौथ' बुङा जे आंनि भिडिअखौ लाइक खालाम, नाथाय आं भिडिअ मा बुंदों बिनि गेजेरजों माबा मोनसे सोलों। नों सानलाय नोंनि आइ आफाया जेब्ला मिन्थिगोन जे बिदि मानसिनि थाखाय गाबगासिनो जाय मोजांखौनो मोनखायामोन, आरो रावनिबो थाखाय नङाब्लाबो बिमा बिफानि थाखायथ' गिदिर मानसि जानानै देखाय। जाय नोंखौ गारनानै थांदों बेबो नोंनि खाथियाव फैफिनगोन। फार्स्टआव नोङो गिदिर मानसिल' जाना देखाय। भिडिअनि कमेन्टआव आंनो बुं जे जिउआव गिदिर मानसि जागोन, आरो जाय आंखौ गारनानै थांदों आं बिनि थाखाय दुखु जाला। आंनि भिडिअनि जोबथायाव आं बेखौनो बुंनो सानो जे संसाराव जेबो खामानियानो गोरा नङा। नों एसे गोहो ला आरो नाजाबाय था। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम, आरो मोनाखैबा दा खालाम, आरो सोरनिबा थाखाय टाइम वेस्ट दा खालाम। थेंक इउ।